तामुलपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि नैजिथि जि बोसोरसालिया जथुम्मा, लोगोसेयावनो 52थि थान्दै जखन्थाइ कुमारिखाता दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद, आरोबाव कुमारिखाता गुदि बर' थुनलाइ आफादनि बोसोरसालिया जथुम्मा, बे मोनथाम आफादा ज' जानानै फैगौ डिसेम्बर दाननि 27 आरो 28 खालार खालि साननैनि मेहेरगोनां हाबाफारि लानानै गाजा गोमजायै खुंफुंनो थाखाय नैबे फाख्रिबारि लथिबारि गेजेर फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव थि खालामनाय जादों। बेनिनो दिनै गोथार मोनसे हाबाफारि खुन्थिया गायनाय हाबाफारि, बे खुन्थिया गायनाय हाबाफारियाव दिनै गायसनगिरि हिसाबै दरंगाजुलि बियाबनि मानिजाथाव MCLA आरो BTC नि डिपुटि स्पिकार मानिजाथाव बिजिरगोरा नार्जारि सारा बाहागो लादों। लोगोसेनो दिनैनि बे हाबाफारियाव जोंनि कुमारिखाता हालामनि गोबांथार मेलेमजिबि सुबुंफोरा बाहागो लानो हादों। तामुलपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरिजों लोगोसे दालाइ आफादनि आफादगिरि, दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि साफ्रोमबो बिबानगिरि बिथांमोननि हेफाजाबजों दिनैनि बे हाबाफारिखौ मावफुंबाय। फैबाय थानाय बे गाजा गोमजा खुंनो लानाय मोननै साननैनि हाबाफारियाव जोङो थुनलाइयारि बादायलायनाय, बेजों लोगोसेनो जोंनि गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै बर' थुनलाइ आफादनि लेङाइ आफादगिरि प्रसान्त बर' बिथां, लोगोसेनो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय एपइन्टेड स्पिकार नि जायगा लानानै गाहाय नेहाथारि मानिजाथाव खनिन्द्र बसुमतारि सारा बाहागो लाफैगोन। दा बेखायनो बे हाबाफारिया जोबोद गाजा गोमजाहै कालारफुलै साननैनि हाबाफारिजों जागोन। बेखायनो गासैबो बे ओनसोलनि रायजो राजा लोगोसेनो मेलेमजिबि बिथांमोनखौ दिनै जोंनि बे साननैनि हाबाफारिखौ हेफाजाब होनानै जोबोद मोजां खुंफुंनो हानाय बादि हेफाजाब खालामनो हायो, आं बेखौनो आसा खालामबाय। आरो बयनिसिमबो दिनै फैबाय थानाय गोदान बोसोरनि 2026 इयुन मायथाइनि गोदान बोसोर, बेखौ आङो गिबिहै आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनाय जासिनानै बेखिनियावनो फोजोब्बाय। गोजोन्थों।